खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 22 अक्ट'बर 2024 बृहस्पतिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। मावनो लानाय खामानिफोरखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा मोनसे गोरोन्थिबो मावफ्लांनो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। आयाबो दिनै बांनो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोननो गोब्राब जानोबो हागौ। न'खराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जानोबो हागौ। गोसोनि बोलोआ लोरबां जानो हागौ। लाइमोनफ्रा दिनै जोबोर आला खाला जानोबो हागौ। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा लोगोजों बाख्नाय जानो हागौ। माबा नङा मोनसे मोजां खौरांबो मोननो हागौ। समाजाव मान मोननो हागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बिमा बिफानिफ्राय अननायफोरखौ मोननो हागौ। बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांनो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ। गियाननि आंखाल जानाय नङा। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव दिनै मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिफोरखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। लाइमोनफ्रा बहानिफ्रायबा मोजां खौरांबो मोननो हागौ। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैनो हागौ आरो नेगेटिभ साननायबो फैनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांनो हागौ। बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो। समाजाव मानहानि जानांनोबो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानाया गाहाम। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। न'खराव बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो नाथाय गोब्राब जानोबो हागौ। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन। गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। सिगांनि बबेबा जेंनाया दिनै गोसोखौ उसुखुथु खालामनोबो हागौ। बहाबा दावबायोब्ला लामा सामायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां। अब्लाबो नाथाय खरसाया बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जानो हागौ। न'खराव बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ नाथाय बोनो हानाय नङा। बयजोंबो गोरोबनो गोब्राब जानोबो हागौ। गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां।
गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ न'खराव अनलायनाय फैगोन गोबां खामानियाव दिनै मुखुबबो थागोन सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ लाइमोनफ्रा फोरमायलायनोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन सिगांनि बबेबा जेंनाखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनो हागोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन देहाया मोजाङैनो थागोन हरखाबै बहानिफ्रायबा मोजां खौरांबो फैनो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागोन गोदान थांखि लानो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ दिनै जोबोर रमान्टिकबो जानो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानो रोंगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन आरो पजिटिभ साननोबो रोंगोन समाजाव गोबां मान मोनगोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन मावनो लानाय खामानिफोरखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन गोसोआव बोलो बांगोन समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन रांखावरियाव मोजां होनजायो अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन गुबुननिफ्राय मोजां खौरां फैनोबो हागौ फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन गावबा गावनि गोसोनि साननायखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ बहानिफ्रायबा दिनै मोजां खौरांबो मोननो हागौ माबा नङा माबा मोनसे मोजां खौरां मोनगोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन समाजाव मान मोनगोन बहाबा हान्थियोब्ला दिनै जोबोर मोजां आरो हान्थिनोबो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन गोबां रोखोमनि सिगांनि जेंनाफोरखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनो हानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जानोबो हागौ न'खराव दिनै अनलायनाय फैगोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्राबो फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन मोनफ्रोमबो खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन गोदान खामानियाव आखाइ होजेननोबो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांनो हागौ गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन आरो फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ गोसोनि साननायफ्रा देबारनांगोन गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ सिगांनि बबेबा जेंनाया दिनै गोसोखौ जोबोर उसुखुथु खालामनोबो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन समाजाव मानहानि जालांनोबो हागौ गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायगोन रांखावरियाव मोजां बहानिफ्रायबा गोबां धोन मोननोबो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन न'खराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागौ बहाबा दावबायोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ
मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोद मोजां गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन गोसोआव बोलो बांगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोद रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोद मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन दिनैनि राशि फरायथिना एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।